बेफोरबायदि सोरबाफोर खोन्थाबावला रावबो दा फोथायसै लब दाजासै आं बादा होखाबाय। हेलौ रायजोफोर, दिनै आङो नोंथांमोननो खिन्थागोन जेसेबांनाखि अनलाइन ट्रेडिं खालामनानैहाय रां आरजिनो हाग्रा गोरलैयै फैसा मोनग्रा फैदोंमोन बियो दिनै गासैबो खारजोब्बाय। बेबायदिखौ माब्लाबाबो दा फोथायसै रायजोफोर। गोबां मानसिफ्रा बिनि लब जानानै दिनैहाय लाख लाख थाखा हाजार हाजार थाखा थैनांगौ गोनां जाबाय। सिगाङावहाय लब देखायबाय बयबो मोनो होननानै हाबबाय, दायो गासैबो सिरि। सिगनाल कन्टेन्ट फैबावले, मेसेज कन्टेन्ट फैबावले ग्रुपाव। YBYआनो होन, FKBआनो होन, भेक्सिनानो होन, गासैबो खारजोब्बाय। फालायसे भाग गैया। पाब्लिकफोरखौ लब देखायनानैहाय लाख लाख खौथि खौथि रां लुथिनानै दा बिसोरो खारबाय। पाब्लिकफोरनो होफिनाखिसै। भेक्सिनाबो मैयानिफ्राय जादों, मैयानिफ्राय रावनिबो फैसा उइद्रल जायाखै, फैसा बेंकआव फैयाखै। ओरै सासे इउटुबार दंमोन, बिथाङा बिनिल' भिडिअ होबाय थायोमोन, बेखौबो गोबां रायदों। ओमफ्राय बिनि भिडिअखौ रिपर्टबो होनाय नुनो मोन्दों आङो। जाय जाय हाबनानै दङमोन रावबो आसा दाखालामसै बेयाव फैसा मोनखाला रायजोफोर। बिसोरो अलरेडि खारजोबखाबाय। रायजो राजानिफ्राय खौथि खौथि रां लुथिनानैहाय सिगाङावनो अलरेडि खारखाबाय बिसोरो। दालाय बहाथो नोंनि फैसाखौ बेंकआव ट्रेन्सफार खालामबावनो बिसोरलाय? खालामला, गावसोर मोनजाखाबाय, बेंकआव सोनानै थांबाय बिसोरो। दाया माखासे इउटुबारफोरनाव, लब देखायग्राफोरनाव, खोन्थाग्राफोरनाव गोग्लैनानै दं आरो। गोबां कमेन्ट फैदों आंनावहाय, नोंसोरनो लब देखायो, नोंसोरनो खालामहोयो, नोंसोरनो थाखा गारहोयो, बेबायदि गोबां कमेन्ट फैदों। आं सोखायाखै, बिनिखायनो बदनाम मोनो होननानैहाय बांसिन एपखौनो आं सोखायाखै। YBYआवबो सोदोंमोन आङो 15 जन। YBYआव आं 15 जन मानसि सोदों। 15 जनखौबो आङो रिसार्ज खालामहोआखै। नायबाव नेथ' होननानै रिसार्ज खालामाखै। दा नैबेबायदि हालोदनाव जाफैबाय आरो YBYआबो। दा बिदिनो बेबो खारखाबाय जानांगौ, अलरेडि खारखाबाय। मेसेजआनो फैखाले जेबो ग्रुपआवबो। दा मैयाहाय माखासेनि हाबदों होनदोंमोन, फैसाया ट्रेन्सफार जादों होनदोंमोन बेंकआवहाय। ओमफ्राय दिनै सिरि जाफिनलायबाय नै, दिनै सिरि। आंहाबो एसे दङमोन राङा, YBYआवहाय 20,000सिम दंमोन, गैया खनसेबो बख'नानै मोनजायाखै। दा बिनिखायनो रायजोफ्रा बेफोरबायदि सोरबाफोर खोन्थाबावला रावबो दा फोथायसै लब दाजासै आं बादा होखाबाय। आङो भिडिअखौ गोलावबो खालामनो सानला, बेखिनियावनो आङो भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना बे भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला बयनोबो शेयार खालामनानै मिथिहो, आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बियो आंनि सेकेन्ड चेनेल, बेयावनो आङो नोंथांजों बिदाय लाबाय। बाय बाय।